जोंना सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो आफादा फैयै फैयै जोंना माइखुंगा बाजिनि थि जाबाय। बेवहाय जों फुंनि 8 रिंगानिफ्राय गेटखौ बेखेवगोन। बे गेट बेखेवखांनायनि उनाव जा मण्डप मोननै दङ, मोनसे ब्रह्म आरो मोनसे बाथौ। ब्रह्मआ ब्रह्मनिनो नेम खान्थिजों महाजयग होनाय जागोन आरो बाथौआ बाथौनि नेमखान्थि आरजजों बाथौखौ बेखेवनाय जागोन आरो। जौसाङाव मा मा हाबाफारि लादों? जौसाङाव जोङो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खेराइ ख्रिस्टि मोसानाय आफाद लादों। जौसां बेखेवखांनायनि उनाव बिनि उनाव जों मोनाबिलियाव लकेलनिनो आइजो बिहामजो ग्रुप डेन्स कम्पिटिसन लादों। बियो सोलिगोन 18 अक्ट'सिम। दा बेखिनिखौ जों हाबाफारि लागासिनो दं आरो। 18 थारिखनि मोनायाव 18 थारिखनि मोनायाव जोंना कामेस्वर बर' बिथां आरो फुंबिलि बसुमतारी देंखोगिरि बिथांमोना जों हांख्रायना लाबोदों बिथांमोनखौ। दा बिथांमोनानो रायजोखौ गोजोनग्लाय होगोन आरो। 19 थारिखै जोंहा सोरां एरिया थियाटार मोनसे आरो सुदेम सना रामसियारिनि मोसानाय, बेफोरखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बेखौनो रायजोआ जाहाथे मोजाङै नायनानै गोजोननो हायो। 20 थारिखै जोंहा हाबाफारिया गासै मोन 12 गामिनि हेफाजाब होनाय गामिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारिखौबो जोङो हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बेफोर जोबखांनायनि उनाव माइनाव खुन्दा थिखांगोन। माइनाव खुन्दा थिखांनायनि उनाव आरो देंखो मोनाबिलियाव जोंनिनो लकेल MLA बिथां जलेन दैमारिया बेखेवफैगोन कालचार नाइटखौ। बे कालचार नाइटआव जोंना JC नार्जारी बिथां आरो करुना राभा बिथांमोना फैगोन। दा जोंनि बेयाव माइनाव फोरबोआ खुंगा बाजिनै जाफैबाय फैयै फैयै। दा बेबायदियैनो बोसोरफ्रामबो जोङो ब्रह्म धर्मनि नेमजों आरो बाथौनि नेमजों ब्रह्मफोरा आहुति होयो बा जग्य होयो, बाथौफ्रा आरज गाबो। बेफोरबायदिनो फुंनिफ्राय फुजाखौ जों आरम्भ खालामगोन बा जागोन। ओमफ्राय हांख्राय जानाय बहुद आलासिफोर फैगोन, मेथाइ खनगिरि आरो बिबाजै ग्रुप बा बाजै ग्रुप बादायलायनायाव बाहागो लागोन मोनाबिलि 6टा बाजिनिफ्रायनो। आरो लोगोसे जोंहा जायफोर आरज गाबगोन फुङाव, बेबो मोनाबिलियाव बिसोरबो बिथांमोनाबो फैफिनना आरो खालामफैबावगोन। फुं मोनाबिलि बेफोरबायदि आरम्भ जागोन। जोंनि बे माइनाव फोरबोआव बरा बाजार फिल्डआव गासै रायजो राजाखौ बयबो गाजा गोमजा फैनानै जोंनि बे माइनाव फोरबोखौ जाहाथे नायफैनानै मदद खालामफैयो, बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय। सानबासिम हाबाफारि लादों। बे सानबाखौ गोसोबायदि फैनानै बेरायफैनो हागोन। जानो हागौ बोथोराबो मोजां जागोन आंनि आन्दाज आरो। माने फुजाया जोंनि माइनाव फोरबोआ मोजाङैनो जाना थांगोन। गासै आइ आफाफोरा बिदा फंबायफ्रा फैनानै माने जाक जमक फैदो, नायफैदो खावलायबाय जों फुजानि जानानै।